जेरै जोङो सिगां फालिनाय बायदि थिग बिदिनो जों फालिबोगासिनो दङ जेरै जोंनि फ्लेग हस्टिं ओमफ्रायो बिनिफ्राय जों दा इन्ट्रेक्सन खालामगोन केरेसफोरजों बेनो आरोखि जेरै सिगां जों खालामबोदों बिदिनो खालामगासिनो दङ बट उदालगुरि प्लास क'क्राझार उदालगुरियाव फालिदों औ फालिदों उदालगुरियाव फालिदों आथिखालाव माबायदि सोलिनानै दङ एनएलएफनि जा सावरायनाय बिथिंफोराव माबायदि सोलिनानै माखासे जिनिसखौ डाइरेक्ट बुंजोबलाय लाङाब्रा जिखि जायानो जाथों माने दामाने जों ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ बिसिबां जों मावदों मावाखै ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सोरखौ लोगो हमदों सोरखौ लोगो मोनाखै जिखि जाया जोंखौहाय बुंदों बे थाबैनो जोंनि इसुसफ्रा सल्भ जागोन होननानै प्लास जोंनिया जेलाव दंबावो बुंनांगौआ सासे प्लास एनडिएफबिफोर दङ दा बिसोरखौ थारमाने प्रसेस खालामगासिनो दङ होननानै जोंबो मिथिदों आरोखि बारा डिटेल्सखौ आं मिडियाआव बुंला बेथ' दिनैसिम 4 बोसोराव आगान सुरबाय एनएलएफनि आफाद हिसाबै माबायदि सोलिनानै दं नोंथांमोना खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव एसेबो मोनो समाव बुरजाबो मोनो समाव दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा 4 बोसोर जालांबाय बुहुद दुखु सहायबोनांबाय प्लास गेजेर ससेयाव माखासे ग्रुपआ सहैनाय नंला खोमा थांखियाव साननानै गानानै थालांबाय अब्लाबो माखासेया जों जानाखि दंबावो थालांदों दा जों गोख्रोंसिनाव गोख्रोंसिन जाबोनो हाफिनदों आरोखि माने गेजेर ससेयाव जोङो एसे माबा जाहांबायमोन खिन्थु दा स्ट्रंआव फैफिनबाय आरोखि माने गेजेर ससेयाव मा खालामदों माखासे जोंनि ग्रुप बिसोरो थारमाने आफादखौ सिफायनो होननानै थांदोंमोन बे गावसोर आफादाव मावनो गोसो गैयालाय थांदो होननानै जादों आरोखि खिन्थु जानाखि दा थालांदों बे थारमाने जों थांखियाव सहैजासिम जों थाबाय थागोन आरोखि 439 जन दंबावो बेखौ जोङो गभर्नमेन्टनो अलरेडि हैबाय दाख्लै जोङो एडिजिपि सारनो हैदों हिरेनाथ सारनो दा बेखौ भेरिफिकेसन खालामफिनसिगोन आरो जानाखि मोननांगौ मोन्थाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ गासैबो 439 जनाबो मोनगोन समानै मोनगोन आरोखि सोरबा लिडारा बांसिन मोननांगौ बे नङा सोरबा केडारा बांसिन सोरबा मोननांगौ सोरबा मोननाङै बे गैया आरोखि समान मोनगोन जानाखि सिगाङाव एनडिएफबिफ्राव मोनखानाय दङ बिसोरबो मोनगोन जों समानै रानना लागोन जिहेथु दा नोंथांमोननि केम्प गैया अर्गानाइजेसननि खामानि मावनायाव बा केडारफोरनि थानाय जानाय बा माबायदि जोंनियाव बेखौथ' मा होननो जोंथ' दा गरिला बायदिसो थायो नालाय माने जोङो मोनसे जायगायाव थाथेरा जोङो फ्रागमेन्टेसन बायदि थायो आरोखि जेनेबा जोंनियाव दा एप्रक्सिमेटलि 25टा to 30टासो माने फिसा फिसा जों बानायनानै थादों जों बेयाव लकेसनखौ सोलाय सोलाय थाबाय थायो आरोखि जोंनि अर्गानाइजेसन खामानि मावनायाव जेबो सुबिदा हेंथा गैया आरोखि थारमाने जों प्रसेस खालामजोबनो हायो आरोखि माने जोंनोथ' आरो हाग्रायाव थाबाबोथ' माथो नांगौ लेपटप गंसे नांगौ आरो मबाइल नेटवर्कसो नांगौ नङा होनबा दा बेबायदिनो रुम फिसा लाबाय बेयावनो जों थायो आरोखि डेजिगनेटेड केम्प हिसाबै थानो मोनफिननाय नङा जोंथ' सानदों एबारहाय थारमाने सिएम सारखौ जुदि लोगो मोनोबा दा बावैसोनो लोगो हमनो होन्दोंमोन दा दाख्लै सिगां खनसेयावबोथ' फेलें जादों एबारहाय किबा जाने राइट टाइम जादों खोमा बेहायनो लोगो हमोबा जों बुंगोन कि केम्प होफिननो हायोबा मोजां होननानै मानो होनबा केम्प गैयाबा जोंबो सेंग्राफोरखौ मेनटेनेन्स खालामनो एसे उसुबिदा जायो आरोखि सोरबाया बहाबा थानानै मा मावगोन मा मावा बेखौ माने हमस्लाबनो हाया नालाय दा जुदि केम्पखौ मोनफिनोबा मोजां जागोन आरोखि जोंबो सिएम सारखौ जों बुंगोन केम्पखौ जोंनो होफिन जेब्लासिम जोंनि थांखि सहैयागौ मानि जेब्ला जोंनि थांखियाव सहैगोन अब्ला जों अट'मेटिकलि जों डिजल्भ खालामनानै केम्पखौबो नागारना फैफिनगोन जोङो